जयै खौसेयै ओंखाम बोथिसे जानायजों लोगोसे जोङो सांग्रांथि जोङो मेलजोंहाय जोङो सावरायलायदों जे जोंनि Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन लोगोसे NLFB Ex-BLT जोङो गोबां सिगां समनिफ्रायनो जयैनो जों खामानि मावबोगासिनो दं। दिनैनि दिनाव जों आरोबाव जयैनो थानानै माब्रैबा जोङो खौसेयै जोंनि बर' हारि आरो गोग्गो समाज दानायनि फारसे नोजोर बोनानै खामानिफोरखौ मावलांनो हागोन। जों बैफोरखौ मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय नोजोर बोनानै जों खामानि मावगासिनो दं जथायैनो। आरो दिनै जों आरो थि खालामबावदों सिगां फारसे जोङो अरायसम खामानि मावलांबाय थागोन होननानै। मानो होननानै बुङोबा जोङो दिनै नुनो मोनदों जे हारि हिसाबैनो जोङो मोनसे थ्रेटनि लामाजों थांगासिनो दङ। बैफोर थ्रेटनिफ्राय जोङो माब्रैबा रैखा मोनगोन जोङो खुंथायाव थानाय UPPL सरकारजों जोङो सावरायगासिनो दङ जे जोङो गोग्गो समाज दानायाव जोंबो माबा मोनसे एक्ट हिसाबै जोङो बाहागो लानो हागोन नामा। थिग बेफोरबायदि गासै जोङो खोथाफोरखौ दिनै शेयार जालायदों। आरो मैयासो एसे मिटिङाव पास जादों जे बिमा सोरां अनसाय बिखान्थि बेयो थारैनो बाख्नायजाथाव हाबाफारि। जोङो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जोङो बाख्नायो सरकारखौ। मानो होननानै बुङोबा मुंख्लंफोरा जोंनिनो बिहोमा होलांनाय मोनसे जारिमिन जोंनि नांनायाव। थिग दिनै UPPL सरकार हिसाबै दिनै बै बिमाफोरखौ सनमान होनायाव जोङो थारैनो गोग्गा बुंनानै लानो हागोन। आरो जोङो बाख्नायदों बेफोरबायदि हाबाफारिखौ लायै जोंनि समाजफोरखौ जोंनि मुंख्लंफोरखौ मान होलांबाय थायोबा निस्सय गोग्गो समाज दानायजों लोगोसे गोग्गो सरकारा अरायसम जोंनि थाखाय गोनां। दा बेफोरबायदि बाथ्राखौ जों दिनै बे मेलजोंहाय जों शेयार जादों। आरो जोङो खौसेयै थि खालामदों जे जोंनो गोग्गो मोनसे सरकार नांगौ हिसाबै जोङो UPPLखौनो जोङो गासैबो सापर्ट खालामनानै सरकाराव लाबोफिननांगौ होननानै जों दिनै थि खालामनाय जादों। जोङो थांनाय 3 तारिखआव मुसलपुर सेसन कर्टआवहाय जोङो गबर्धना PS केस 63/2014 64/2014 जों बे मोननै केसनिफ्राय जोंहा सा 11आ उदां जादों एबा बेलाव मोनदों। थिग बेबायदियैनो बिखौ लोब्बा लाखिनानैनो मैयानिफ्राय नारा नाथायै नांगासिनो दं जोंहा एडभकेटफोरा। दिनैहाय जोङो बेल मोननायनि आसा दङ सा 36 हिसाबै। दा जोंहा केस हिसाबै सेरफांगुरि PS केसाव दङ तुलसिबिल आरो क'क्राझार गासै सा 36 बिथांमोना दिनै बेल मोनगोन। आरो दासिमबो खामानिया सोलिगासिनो दं मैयानिफ्राय। गासै 36आ नाथाय बिथां बाथाखौहाय मैयाय आरो गोदान एरेस्ट खालामनाय जादों। बिथांनि केसा गसाइगाव PS केस नाम्बार 51/2021। दा बिथांनिखौ आर्मस एक्ट आरो UAP एक्टआव जाबसिननाय जादों। हयथ' बिथांनिखौबो मैया बेल पिटिसन खालामनाय जादों। बिथाङाबो हयथ' थाबैनो उदां अखाराङाव फैगोन। वेलफेयार एसोसिएशनखौ जोबोद मोनसे गोदान आफाद होननानै बुंदों जेरावथे सिगांनि समाव इउनाइटेड फराम Ex-Ndfb दङ। दा नोंथांमोना खामानि मावनो हायाखै बा मावनायाव एसे बिथांमोना गोदानसो माबोरैहाय मावनांगौ बेबायदि बाथ्रा। नंगौ थारैनो बियो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो बिराद सरसा जादों। दिनै जों जेब्ला इउनाइटेड फराम Ex-Ndfbखौ दायो अब्ला बै समनि जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेहाथारि हिसाबैबो आंनोमोन। दा बै समनिफ्रायबो जों गोबां खामानि मावबोदों जोंनि Ex-Ndfbनि इसुनि सायाव। जोङो दिल्ली सेन्ट्रेलनिफ्राय लानानै जों स्टेटनिफ्राय लानानै जों BTR मानगोनां प्रमद बर' सारजों जों गोबां खेब रायलायदों। रायलायै जों मेम'रेन्डाम होबोदों जे NIA केसाव थानाय जोंनि Ex-Ndfbनि रिहेबिलिटेसन एक्स-ग्रेसियानि सायावबो जोङो सावरायबोनाय जादों। दा बैफोर खामानिफोरा इउनाइटेड फरामावबो जाबोखादोंमोन। नाथाय माखासे बेले बेजे आं नुनो मोनदों जे मोजां खामानि मावोबा हयथ' सोरबाया हेंथा होयो। जेरै साननानै नायदो भुटाननिफ्राय जों जेब्ला लाबोयो थांनाय 2014नि 20 सेप्तेम्बरावहाय अब्ला बाहायबो माखासे हेंथा सफैलायबाय। बेबायदि हेंथा सफैनायाव आं सान्दों बै खामानि बा इउनाइटेड फराम Ex-Ndfb हिसाबै बियो मोनसे लिमिटेड इउनाइटेड फरामा मोनसे लिमिटेड लामा लाबाय थादों। बियो गोलाव सम थांनाय नङा। आं स्पेसियेलि सान्दों बेखौहाय जों जुदि सरकारजों थानानै खामानि मावाब्ला जोंनि इसेबां गिदिर इसुसफोरा जों फिसा मोनसे संगठन हिसाबै बोरै जाफुंसारनो हानो। जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों जोङो सरकारजों थादों। नाथाय बिथांमोना जों सरकारजों थानानै खामानि मावनायखौ बिथांमोना बाजायो। दा बेबायदियैनो माखासे मिटिङावबो आं एटेन्ड जायाखै। बेबायदियैनो आं दोरोदबोनाय जादों इउनाइटेड फरामनिफ्राय। उनाव दोरोदबोनायनि उनावहाय जोङो
जोंनि जेसेबां थालांनाय सिनियरनिफ्राय सिनियरसिन जों मानसिफोरखौसो मोननो हासिनदों बिथांमोनाबो दिनैनि दिनाव सरकार बा खामानि मावनांगौनि असिलायै Ex-Ndfbनि खामानि मावनांगौ असिलायै गासैबो फैनानै दिनै Ex-Ndfb वेलफेयार एस'सियेसनखौ दानो जोङो हाफुंदों दा गुबुन जेखि बुङा मानो दिनै जोङो सरकारजों थानानैनो जोंनि जेसेबां इसुसफोरखौ जों मोनफा मोनफायै जाफुंसारनाय एबा साक्सेसफुलखौहाय जों खालामबोनो हादों गोजोन्थों।